खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन 15 आरो 16 नभेम्बराव दिल्लीनि इन्दिरा गान्धी साइ इन्डर स्टेडियामाव खुंफुंगोन बड'लेण्ड फेस्टिभेल 16 नभेम्बर बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै 15 आरो 16 नभेम्बर साननैनि हाबाफारिजों दिल्लीनि इन्दिरा गान्धी साइ इन्डर स्टेडियामाव बड'लेण्ड फेस्टिभेलखौ खुंगोन जेराव बाहागो लाहैनो थाखाय मैयानि सानाव क'क्राझार रेलवे स्टेशनाव लोब सुबुंफोरखौ ओंखारबोनायखौ नुनो मोननाय जादों दिल्लीयाव खुंनाय बे बड'लेण्ड फेस्टिभेलाव बाहागो लाहैनो थाखाय मोननै स्पेशल ट्रेनबो एंगारनानै होदों गंसेया गुवाहाटीनिफ्राय आरो गुबुन गंसेया साराङापारानिफ्राय आसामनिफ्राय प्राय 10,000सो सुबुंफोरानो बेयाव बाहागो लाहैगोन होननानै फोरमायथिदों जेराव बर'फोरनि अनगायैबो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोराबो बेयाव बाहागो लागोन होननानै फोरमायथिदों आरो बड'लेण्ड फेस्टिभेलाव बर' हारिनि हारिमुखौ दिन्थिफुंनायजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि हारिमुखौबो दिन्थिफुंनाय जागोन होननानै फोरमायथिदों BTech मोननो हानाय 42 बर' हारिनि दोरोङारि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय आरो दामजुफोरखौबो बेयाव दिन्थिफुंनाय जागोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा 15 नभेम्बराव बाहागो लानानै बेनि स्टलखौ बेखेवनानै होगोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि अनगायैबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो दिल्लीयाव खुंजानाय बे बड'लेण्ड फेस्टिभेलाव बाहागो लागोन आसाम रेजिमेन्टआव मावनाय जवान धनिराम बसुमतारीनि हरखाबै जिउ खहा न'आव फैबाय थानाय समावनो हरखाबै जिउ खोमानो गोनां जादों धनिराम बसुमतारीया नाथाय धनिराम बसुमतारीनि थैनायनि आन्दोआव मा दं फोरमायथिनो गोनांदि आसाम रेजिमेन्टआव मावनाय 30 बोसोर बैसोनि जवान धनिराम बसुमतारीया रङियानिफ्राय गावनि न'सिम रेलगारिजों फैगासिनो दंमोन न'नि सोद्रोमायाबो बङाइगाव रेलवे स्टेशनाव धनिराम बसुमतारीखौ नेफैदोंमोन नाथाय रेलगारिया बङाइगाव बारलांदों बेनि उनाव धनिराम बसुमतारीनो फन हरनायाव मबाइलखौ सुइच अफ मोनदों लोगोसेनो खाथि खालानि स्टेशनावबो धनिराम बसुमतारीखौ नागिरदोंमोन नाथाय मोननो हायाखै अखानायैसो रेल बिफाननिफ्राय न'नि सोद्रोमाफोरनो खौरां हरदों बिनि उनावनो क'क्राझार रेलवे स्टेशननिफ्राय धनिराम बसुमतारीनि गोथै देहाखौ न'फारसे लाबोदों नाथाय गोथाङै फैबाय थानाय धनिराम बसुमतारीया हरखाबै माबोरै बेबायदि जानो मोनखो बेनि सायाव सोंथि खालामदों नखरनि सोद्रोमाफ्रा नाथाय मोजां देहायै रङियानिफ्राय न'फारसे फैबाय थानायाव लामा ससेयाव मा जाखो बेखौ रावबो मिथिस' हाया लुटपाट जानायनि सन्देह खालामदों नखरनिफ्रा मानोना धनिराम बसुमतारीनि गोथै देहाजों लोगोसे बिथांनि मबाइल फना गैयामोन लोगोसेनो रां लाग्रा बेगावबो गरसेबो रां गैयामोन होननानै फोरमायथिदों बेनिखायनो सोरबा दुथाङा लुटपाट खालामनानै बिथांखौ बुथारदों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों रेल बिफान आरो सोरखारा जाहाथे रेलजों दावबायग्रा दावबायारिफोरनि सायाव रैखाथि होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों मानोना बे ओनसोलनिनो हबिलदार नार्जारियाबो रेलजों दावबायनाय समाव बेबायदिनो जिउ खोमानो गोनां जादोंमोन बेनिखायनो रेलजों दावबायारिफोरखौ जाहाथे रैखाथि होयो बेनि थाखाय दाबि दैखाङो फोरमायथिनो गोनांदि आसाम रेजिमेन्टआव मावनाय 30 बोसोर बैसोनि जवान धनिराम बसुमतारीया बङाइगावनिनो खगारपुर धलावरा नलदबानि थागिबिमोन रायजोआव दिनै मोनबा बिधान सभा बियाबाव उफ्रा बिसायख'थि सिडली सामुगुरि बिहाली बङाइगाव आरो धलाई बे मोनबा बियाबाव दिनै भट होनाय जागोन फुंनि 7 रिंगानिफ्रायनो भट होनाया जागायबाय सिडली बियाबाव गासै 3 बिजाथिफ्रा गसंदों UPPL निफ्राय निर्मल कुमार ब्रह्म BPF निफ्राय सुद्ध कुमार बसुमतारी आरो कंग्रेस दोलोनिफ्राय सन्जीब औवारी सिडली बियाबाव 273 पलिं स्टेशनाव भट होनाय जागोन जेराव 273 नि मादाव 33 पलिं स्टेशना जेंना गोनां बा क्रिटिकेल होननानै फोसावदों बेनिखायनो जाहाथे बेफोर पलिं स्टेशनाव दावराव दावसि जाया बेनि थाखाय गोख्रों रैखाथि होनायजों लोगोसे CCTV केमेराबो थागोन सिडली बियाबाव गासै 2,07,183 भटारफोर दङ बेनि मादाव 1,07,894 भटारफोरा हौवाफोर आरो 1,09,283 भटारफोरा आइजोफोर आरो 4 थामथि आथोननि भटार सिडलीनि अनगायै बङाइगावआव गासै 1,82,354 भटारफोर दङ सामुगुरियाव 1,80,448 भटारफोर दङ बिहालीयाव 1,32,300 भटारफोर दङ आरो धलायाव 1,00,000
96,772 भटारफोर दङ जायनाखि सामुगुरि बियाबाव गोबां हिंसायारि जाथायफोर जादों बेनिखायनो सामुगुरि बियाबाव जाहाथे गोग्गोयै बिसायख'थि खुंनाय जायो बा भट होनाय जायो बेनि थाखाय खावलायदों रकिबुल हुसैना सामुगुरि बियाबाव 197 पोलिं स्टेशन दं बेनि मादाव गासै 100 पोलिं स्टेशनावनो सीसीटीवी केमेराखौ लागायदों आरो मोनब्रैजिद' पोलिं स्टेशनखौ जेंना गोनां होननानै फोसावदों जायनाखि सामुगुरि बियाबाव गोबां हिंसायारि जाथायफोर जादों आरो पुलिस फर्सआ बीजेपी दोलोनि जानानै खामानि मावनायखौ नुनो मोन्दों होननानै बुंथिदों रकिबुल हुसैना बेनिखायनो जाहाथे गोग्गोयै बिसायख'थिनि भट होनाय जायो बेनि थाखाय पेरामिलिटारि थिसननायजों लोगोसे जाहाथे गोख्रोङै सीसीटीवी केमेरानि नोजोर थायो बेनि सायावबो बिसायख'थि आयगनिसिम लिरहरदों रकिबुल हुसैना नोंथांनि न'आव सोरबाफोर न' भारा सोंनो फैयोब्ला नोंथाङाबो सांग्रां जा नङाबा नोंथांनि न'आव थानाय मुवा बेसादफोरखौ दुथाङा लानानै थांनो हागौ नंगौ दुथांफोरा लुथिनो थाखाय गुबुन गुबुन लामा लानायखौ जों नुनो मोनबोबाय थानाय जादों थिग बेबायदिनो दुथांफोरा लानाय लामाया सोराङाव फैदों नलबारियाव जादों मोनसे गुबुन जाथाय न' भारा नागिरफ्लानो फैनानै न'आव थानाय गासैबो मुवा बेसादफोरखौनो लुथिनानै लानानै थांदों साननि समावनो बे जाथाया जानो मोन्दों फोरमायथिनाय बायदिब्ला 11:30 समावनो बे जाथाया जानो मोन्दों साबा दुथांफोरा न' भारा नागिरफ्लानानै न' सोंफैदोंमोन होननानै फोरमायथिदों बेनि उनावनो न'आव थानाय बैसो जानाय सासे सुबुंखौ खाख्रबनानै न'आव थानाय 2,50,000 रांखौ लुथिनानै लांनायजों लोगोसे मबाइल टिभि गासैखौबो लुथिनानै लांदों होननानै फोरमायथिदों जाथाय जाखांनायनि उनाव न' खाथिनिनो सासे आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला लामायाव लोगो मोननाय समाव दुथांफोरा सोंखादोंमोन बे न'आव न' भारा दोनोना दोना होननानै आरो न'आव साबेसे मानसि दं बेफोरनि सोमोन्दैबो सोंखादोंमोन बे लेखायै आइजोआबो मोजां मानसि साननानै फिननाय होदोंमोन दि बे समाव बे न'आव न'नि आइजोआ फरायसालि फारसे ओंखारलांबाय आरो न'आव सासेल' सुबुं दं होननानै फोरमायथिहरदोंमोन बेनि उनावनो दुथांफोरा न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै बैसो जानाय सुबुंनि न'आव फैनानै बैसो जानाय सुबुंखौ आथिं आखाइ खुगा गासैखौबो खाख्रबनानै न'आव थानाय गासैबो मुवा बेसादफोरजों लोगोसे रांखौ लुथिनानै लानानै थांदों बेनिखायनो नोंथांनि न'आव सोरबाफोर न' भारा सोंनो फैयोब्ला नोंथाङाबो सांग्रां जा गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे उन्दै गथ'साजों लोगोसे गासै 4 सुबुंनि जिउ खहा आरो सानैया जोखोम हाबा जानो फैनाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों बिहारनि खाथिहारनिफ्राय तिनसुकियायाव हाबा जानो थाखाय फैदोंमोन गंसे नखरनि सोद्रोमाफ्रा बेयावनो डिब्रुगड़ रेल स्टेशननिफ्राय स्विफ्ट गारिजों तिनसुकिया फारसे थांबाय थानाय समावनो तिनसुकिया आरो डिब्रुगड़ लामा गबिनपुराव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों जायजों सासे उन्दै गथ'साजों लोगोसे गासै 4 सोद्रोमाया जिउ खोमानो गोनां जादों आरो सानैया जोखोम जानो गोनां जादों रिपर्टनि बायदिब्ला स्विफ्ट गारिया गिबियाव लामानि बामखौ सौख्रांदों बेनि उनाव दालांनि रिलिंखौ सौख्रांहैनानै गारिया दैयाव गोग्लैहैदों जाय जाथायाव 51 बोसोर बैसोनि महन साहा 31 बोसोर बैसोनि मन्टु साहा 36 बोसोर बैसोनि राजेश गुप्ता आरो बिथांनि 7 बोसोर बैसोनि फिसाज्ला आर्ट बिथांमोनहा जिउ खोमानो गोनां जादों ओजोंहाय राजेश गुप्तानि बिसि आरो बिथांमोननि 5 बोसोर बैसोनि फिसाजोआ बे जाब्रबथायनिफ्राय खुनु रोखोमै जिउ रैखा मोननो हादों जाब्रबथाय जानाय लोगो लोगो गोबां सोदोब खोनानायखौ खाथि खालानि सुबुंफ्रा खोनानो मोननानै बिथांमोनहा खाथिसिम फैनायाव जोखोम जानाय हालोदाव राजेश गुप्तानि बिसि आरो बिथांमोननि 5 बोसोर बैसोनि फिसाजोखौ रैखा खालामफैनो हादों आरो बिथांमोनखौ लोगो लोगोनो फाहामथायनि थाखाय तिनसुकियानि देहा फाहामसालियाव दैथायहरदों रायजोआव बम बोखांनो हादों 27 नभेम्बराव रायजोआव गोजोन गैयै थासारि सोमजिहोनो नाजानायनि सन्देह खालामनाय जादों गलाघाटनि राङाजान टल गेटनि साखाथियावनो आईडी बम बोखांनो हादों गलाघाट आरो सराइदेव पुलिस जथाय अपारेशन खालामनायाव गंसे गारियाव आईडी बमखौ बोखांनो हादों लोगोसे बे दायाव 2 सोद्रोमाखौबो एरेस्ट खालामनो हादों दुथांफोरा डिमापुरनिफ्राय शिबसागर फारसे थांगासिनो दंमोन बे समावनो गलाघाट आरो सराइदेव पुलिसनि जथाय अपारेशन खालामनायाव 2 दुथांखौ हमनो हानायजों लोगोसे आईडी बमखौ बोखांनो हादों फोरमायथिनाय बायदिब्ला दुथां सानै हमजानाया सारेन्डार जानाय UNLA हाथियार लाग्रा आफादनि सोद्रोमाफोरमोन फोरमायथिनाय बायदिब्ला 27 नभेम्बराव आल्फानि जोनोम सान बेनिखायनो 27 नभेम्बराव रायजोआव गोजोन गैयै थासारि सोमजिहोनो नाजादोंमोन जानो हागौ होननानै सन्देह जानायखौ फोरमायथिदों प्रशासननिफ्राय आईडी लाबोनानै हमजानाय 2 दुथांफोरनि मुङा अजय श्याम आरो टिकेन कुरमित क'क्राझारनि खौरांगिरिफ्रा जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों जायनि जाहोनाव साबा खौरांगिरिफ्रा जोखोम जानो गोनां जादों बेनि मादाव क'क्राझारनि गागि खौरांगिरि अशक कुमार बर्मनआ गोब्राबै जोखोम जादों बिथांनिया फारसे आखाइ बायनायजों लोगोसे हाथाइ बायदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों बिथांनि अनगायैबो निउज 18 नि सुरज मुसाहारि लोगोसे प्रतिदिन टाइम्सनि केमेरामेन
प्रणब मुसाहारि, खौरांगिरि गेवलांसार नार्जारि, डेभिड बसुमतारि बिथांमोनहा फिसा फिसा जोखोम जानो गोनां जादों। बेलासे 3:30 समावनो जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। फोरमायथिनाय बायदिब्ला झारबारि एसएस स्कुलाव प्रग्राम जानायखौ खौरां सेबखांनो थाखाय बिथांमोनहा थांदोंमोन। बेनिफ्राय क'क्राझार फारसे फैफिनबाय थानाय समावनो बिथांमोननि गारिया जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। गंसे दालांनि रेलिंआव सौख्रांनायावनो बे जाथाया जानो मोन्दों, जायजों गारिया गोबां खहा जादोंब्लाबो सुबुंफ्रा खुनुरुखुमै रैखा मोननो हादों होननानै फोरमायथिदों। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारि। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारिनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।